दानि जायनाखि 2020 जायनाखि एकर्ड थांनाय साराय एकर्ड बेजों लोगोसे आगोलाव मा एकर्ड जालांखो 2003 नि एकर्ड बिटिसि एकर्ड दा जों बेखौ कम्पेयार खालामनांगौ स्टाडि खालामनांगौ अब्ला जों क्लियार जायो दा जों हयथ' जोंनिया गोबाङानो स्टाडि खालामाखै कम्पेयार खालामलायाखै जायनाखि दानि साराय जायनाखि एकर्ड जालांबाय जायखौ बिटिआर एकर्ड होनना बुंदों दा बेखौ डाइरेक्ट नायदों थोंजों नायदों आरो बेखौ नायदोंब्लाबो पलिटिकेलि जों मा मोनदों जोंनो पलिटिकेल मा एरेन्जमेन्ट खालामहरदों बेखौ नायाखै हयथ' गोबाङानो बे पेकेजफोरखौ नायदों दा बेफोरनि सायावनो बांसिन अपिनियन होनाय बायदि जों नुयो खिन्थु जायनाखि पलिटिकेल एरेन्जमेन्ट होननानै बुंदों जोंनि दाबियाथ' बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि खोथासोमोन दा सेपारेट स्टेटनि बदलै जोंनो मा हरखो जों मा मोनखो पलिटिकेलि दा बेखौ नायोब्ला जों थोंजों बुंनो हायो दा जायनाखि 27 तारिखनि 2020 जायनाखि एकर्ड बड' एकर्ड जादों बे बड' एकर्डआव गोदान खुनु संबिधाननि एरेन्जमेन्टजों जेबो जोंनो गोदान जेबो हराखै जायनाखि एक्जिस्टिं बिटिसि बिटिएडि बेखौनो नाम सोलायनानै जास्ट माने मोनसे नाम सोलायबाय बे क्लियारलि एकर्डआव दङ 3.3 नाम्बाराव जों बेखौ फरायब्लानो जों मोनो जे एक्जिस्टिं बिटिएडि बाउन्डारि शेल बि रिनेम होननाय दंखायो एकेबारे एस बिटिआर ओरै होननाय जादों दा बेखिनिल' दा बेयाव खुनु गोदान मोनसे एरेन्जमेन्ट पलिटिकेल एरेन्जमेन्ट जायाखै एक्जिस्टिं बिटिएडिखौनो नाम सोलायनानै बिटिआर नाम दोननाय जादों बेखिनिल' पलिटिकेल एरेन्जमेन्टआ जोंना दा बेयाव गोदान खुनु एरेन्जमेन्ट गैया थाखानाय फुराना जोंनि जायनाखि खसाब बे खसाबखौ सोलायनानै जोङो गोदान खसाब गानदों बेखौल' जोङो मोनदों दा बिनि बादै गोदान मोनसेबो बेयाव जोङो पलिटिकेल जोंनो माने संबिधाननि गेजेरजों हरनाय जों नुवाखै आरो जों जुदि पलिटिकेल एरेन्जमेन्ट जा गोदान जादों होनना बुङोब्ला जोंहा मोननैल' अपसन दंमोन जा बे जाहैबाय जे जोंनो सेपारेट स्टेट होनांगौ नङाबा इउनियन टेरिटरि होनांगौ बेमोन आरोखि आरो बेखौ होआब्ला जोंनो हयथ' अट'नमास स्टेट 244A आर्टिकेलाव जोंनो गभर्नमेन्टआ होनांगौ बेमोन ओरैनोब्लाबो जोङो आगोलाव जायनाखि 2003 आव बिटिसि सुक्ति जादों बेयाव भारत सरकारा माने बे 2442 आर्टिकेलजों बे डिस्ट्रिक्ट काउन्सिलजों दाना हरदों बे अनलि हिल्सआवल' एप्लिकेबल बे हाजो जायगायावल' बे एप्लिकेबल बेयाव बाहायजायो दा जोंनो 244A प्लेन्सआव एप्लिकेबल बियो प्लेन्सआव बाहायो गाहायाव हायेनाव बाहायो दा खिन्थु जोंनो 244A आर्टिकेलखौ हरनो बानानै भारत सरकारा हरनो गोसो गैयैनि बा आसाम सरकारा होनो गोसो गैयैनि थाखाय जोंनो बे 244(2) साबक्लज 2 बेजोंनो डिस्ट्रिक्ट काउन्सिल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिटिसि खालामनानै जोंनो हरनाय जादों दा बे हिसाबै जोङो मोनथाम अपसन दंमोन जे अट'नमास स्टेट जानांगौ नङाबा इउनियन टेरिटरि जानांगौ नङाबा सेपारेट स्टेट जानांगौ खिन्थु बे खुनु जेबो गैया खुनु गोदान बेबायदि एरेन्जमेन्ट जायाखै अनलि बे बिटिएडि नामखौनो सोलायनानै बिटिआर खालामदों बेल' दा बिनि बादैबो जोंहा साननांगौ बाथ्रा जादों मा जोंनो बिटिसि एकर्डआव मा दंमोन जोंहा बिटिसि एकर्डआव जोंनो क्लियार बुंदों जे जोंनो लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ ओमफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ पावार जोंनो हरनाय जादोंमोन बिटिसिआव आरो जोंनो टटेल गामि जोंहा 3082 भिलेजेस जोंनो होनाय जादोंमोन बिटिसिआव ओमफ्राय एडिसनेल 95 माने भिलेजेस दंमोन बेखौ उनाव सावरायनायनि गेजेरजों सोसनगोन ओरै होननाय बाथ्रा दंमोन आरो जोंनाव बिटिसिआव दा बे 3082 भिलेजआ डेफिनिट मोनसे जोंहा बाउन्डारि दंमोन दा खिन्थु नैबे दानि बिटिआर सुक्ति जायखौ होनना बुंदों बेयाव बिटिआर सुक्तियाव दा प्रेजेन्ट बिटिएडिनि बाउन्डारि बेखौ एक्सक्लुसन इनक्लुसन खालामनो हागोन होननानै बाथ्रा दङ बे बिटिसिआव जोंहा प्रिन्सिपाल सेक्रेटारि सासन खालामोन आइएएस अफिसार जोङो बड'लेण्ड मोनाखिसैब्ला जोङो हम पावार मोनाखिसैब्ला बिटिसिआव जों फाइनान्सियेल पावार जोंहा मोनाखिसैब्ला पुलिस पावार मोनाखिसैब्ला जोंनो बे बिटिसिआ गोरा जानो थाखाय बिटिसिआव आइएएस अफिसार सिनियर आइएएस अफिसार हरनांगौ होननानै दाबि खालामनानै लाबोनाय जादों दे बिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया सिनियर आइएएस अफिसार जागोन बेमोन दा खिन्थु दानि दिनाव मा जाखो बिटिआरआव लिरना होबाय दानिया बे 4.4 दानि एकर्ड बेयाव क्लियार लिरदों बिटिसिखौ दा CEOआ माने सासन खालामसिगोन बे लिरनाय जादों चिफ एक्जिकिउटिभ अफिसार जायनि रेंकआ बे BBA बा MBA बे जायो आरो जायफोरखौ माने जाय BBA आरो MBAफ्रा कम्पानिफोरखौ सालायो दा बेखौ हरनाय जागोन दा BBA आरो MBAनि बिसिनि माबाजों मा होनो बेखौ रेंक एन्ड फाइल बेजों आइएएस अफिसारनि रेंक एन्ड फाइलजों अनेक डिफारेन्स माने आइएएसफ्रा रायजो सासन खालामो हादोर सासन खालामो खिन्थु बे BBA MBA बिसोरो मोनसे कम्पानि सासन खालामो दा जोंनो बुंनो नागिरदों मा बेयाव CEO हरनानै
चिफ एक्जिकिउटिभ अफिसारफोर हरनो हादों जे नोंसिना प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंकआनो बेनो जाहैसिगोन बेखौ बुंनाय जादों आरोखि थारमाने स्टेट गभर्नमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रेंकनि समान जाहैगोन दा माथ्र जोंखौ मा जादों बेखौ हरनाय खार'ना जे सोरबा मानसिखौ बिराद ड्रेस साजायनानै गानहोनानै एखेबारे गथरखौसा बेनो ओरै होननायसो जादों आरोखि बेनो गथरखौस नोंसिनि गथरखौसा बेनो नोंसोरखौ देरहाहोगोना बेनो बिदि होननाय जादों दा बिनि बादै गोदान बेयाव जेबो माबा गैया बरंस' जोंनि दा थाखानाय जारि गोहो बे गोहोखौ खमायना होनाय जादों दा बेजों लोगोसे जायनाखि दा चिफ एक्जिकिउटिभ माने मेम्बार होनना बुंनाय जादों बेयाव एक्जिकिउटिभ पावार आरोखि बिटिसिआव जोंहा दंमोन चिफ होनना बुंनाय जादोंमोन बिटिसिआव क्लियारलि बुंनाय जादों माने एडमिनिस्ट्रेसनाव एक्जिकिउटिभ पावाराव गासै माने जोंहा 12टा माने इएमफोर थागोन 12 जन 12 जन थागोन ओमफ्राय बिनि गेजेराव सासे चिफ थागोन सासे डेपुटि चिफ थागोन होननाय जादों चिफ माने एन्टायार बिटिसिनि चिफ बेखौ होननाय जादों बयबो रायजो राजानिनो बे चिफ बेखौ होननाय जादों अकल बे एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनिल' चिफ नङा गथाय बिटिसिनि बे चिफ बेखौ होननाय जादों दा खिन्थु दानि गोदान सुक्तियाव जा नुबाय दे CEM होननाय माने बियो एन्टायार बिटिसिनि बा एन्टायार बिटिआरनि बियो बे चिफ नङा बेयो अकल बे दानि बे बिटिआरनिल' बे CEM बिटिआरनि एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार ओरै होननाय जादों थारमाने जोंनि मर्यादाखौ एखेबारे खमायना हरनाय जादों आरोखि दा बिनि उद्देश्यखौ जों लक्ष्य खालामनो जों हायो बिदि मानो खालामनाय जादों सुक्तिखौ मानो बिदि खालामनाय जादों बेखौ जोङो एनालाइसिस खालामबा जों मोनो बे रिजियन सोदोब जे होदों बिटिआर सोदोब बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन बे रिजियन सोदोबानो बिराद फिसा लेभेलाव लांखादों आरोखि जोंनि माने एरियाखौ फिसा लेभेलाव रिजियन सोदोबा बे मोनसे साब डिभिजन लेभेलाव जायो डिस्ट्रिक्टनि सिङाव साब डिभिजन लेभेलाव जायो संबिधानाव बेबायदि प्रावधान दङ दा गथिखे बे रिजियन सोदोबजोंनो जोंखौ फिसा खालामनानै जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौबो लेजिस्लेटिभ पावारखौबो फिसा खालामना हरनायनि बे कौशलखौसो जों दा नुयो दा जोङो मोनसे उदाहरन होनो आं लुबैदों जे जों जेब्ला आन्दलन खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव बेयाव जोङो बिदों कनस्टिटिउसननि प्रभिजनाव जा दं कनस्टिटिउसननि प्रभिजनखौ नायनानै जोङो बिदों कार्बि आंलंआव जे कार्बि आंलंआव बर' कसारिफोर थानाय जायगाखौ अट'नमास रिजियन होनांगौ होननानै जों बुंनाय जादों माने फिसा एरियाखौ लानानै माने मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिल सिङाव फिसा एरियाखौ लानानै मोनसे रिजियन होनांगौ ओरै होननाय जादों दा गथिखे बे रिजियन सोदोबा बिराद फिसा खिन्थु नैबे बिटिसिआव जोंनाव सुक्तियाव दंमोन बिटिसिआव जे बधय 4.4आव दङ बियो बेखौ बुंदों जे बिटिसिनि सिङाव अट'नमास रिजियन खालामनायनि प्रभिजन थानाय नङा ओरैनो होननाय जादों माने बेयाव हयथ' गुबुन गुबुन फिसा फिसा गस्टिफ्रा जुदि सेपारेट जुदि अट'नमास रिजियन बा माबाफोर रायजो दाबि खालामब्ला डिस्ट्रिक्ट काउन्सिल दाबि खालामब्ला बे जोंनि बिटिसिनि काउन्सिलनि सिङाव अट'नमास रिजियननि प्रभिजन थानाय नङा ओरै होननानै स्पस्ट' लिरनाय जाखादों दा बे हिसाबै जों दानि दिनाव नैबे बिटिआर बिटिसि कम्पेयार खालामलायोब्ला जों माने जों नुयो जे बे कम्पेयार खालामथावथाव बे नङा आरोखि बिटिसिजों बिटिआरजों खुनु कम्पेयार खालामथावथाव नङा बिटिआरआ खुनु कनस्टिटिउसननि खुनु धाराजों सुक्तिखौ खालामनाय जायाखै बिटिआरआ खुनु सांबिधानिक लिगेलिटि बेहा गैया खिन्थु बिटिसिआ बे 6 शिड्युल प्रभिजनजों दानाय आरो बेनो लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ एन्ड फाइनान्सियेल पावार माने फाइनान्सियेल माने बे मोनब्रै जायनाखि माबा दङ लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ ओमफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ बे पावारजोंनो बे 40टा जायनाखि डिपार्टमेन्ट हरबाय बे डिपार्टमेन्टखौ सालायनो थाखाय फाइनान्सियेल पावारबो हरनाय जादों दा बिटिसिआव गासै 40 साबजेक्ट हरदों बे क्लियार खाथार आरो लोगोसे बिटिसिआव 40 सिट्सनि गेजेराव गासै टटेल 46 जागोन रिजार्भेसन समस्तिफ्रा 40 दा बिनि गेजेराव 30 रिजार्भेसन सिटआनो ट्राइबेलफोरनि थाखाय जागोन बेबायदि मोनसे क्लियार मोनसे रोखा मोनसे सुक्ति खालामनानै लाबोनाय जादों दा गथिखे बिटिसिजों बिटिआरजों खुनु कम्पेयार खालामजाया बिटिसिआ 6 शिड्युलजों जानाय आरो बिटिआरआ गोदान जेबो संबिधान धाराजों खालामनाय जायाखै बे जास्ट नामखौल' सोलायनानै होनाय जादों आरो बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोंहा बर'फ्रा गोजोनथाव बाथ्राया बेनो जों दुगा खालामनो हायो जे बर' रावखौ भारतनि संबिधाननि 8 शिड्युलाव थिसनना होनाय जादों दा जों गोग्गा मोनो जे दिनै बर' रावा जे भारतनि संबिधानाव थिसनजाबाय जोंहा जे संबिधानजों जों गनायजाबाय बेनि थाखाय गोग्गा आरो लोगोसे बे सुक्तियावनो बे लेंगुवेज डेभेलपमेन्ट
BTCनि जानाय सुक्ति बे BTC सुक्तिनि लेंगुवेज डेभेलपमेन्ट 9 नाम्बार पइन्टआव दं बियो दा बेखौ नायबा नुगोन बे लेंगुवेज डेभेलपमेन्टआव जे बर' रावखौ ओइट सिडुलाव सोनाय आरो लोगोसे बेनि उनावनो 9.2आव लिरना होदों जे बर' रावखौ BTC आव अफिसियेल राव खालामनाय जागोन ओरै होननानै बुंनाय जादों बर' भाषाया BTC आव माने अफिसियेल लेंगुवेज जागोन बेखौ स्पष्ट लिरनाय जादों दा बे जाबाय मोजां बाथ्रामोन बेफोरो दा खिन्थु नैबे दानि BTR आव जायखि लिरनाय नुदों जोङो दा BTR आव दङ जे बर' भाषाखौ दा माने एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज जागोन बाहायनो हागोन बिदि लिरनाय दङ दा कुइसना बेनो जादों आरोखि जों एफा गिदिर जोङो दिनै संबिधानाव ओइट सिडुलाव सोलाय हाबाय बर' रावखौ दा बे ओइट सिडुलाव हाबनाय बर' रावा दिनै मारै एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज जानांगौलाय बेथ' स्टेट लेंगुवेज जानांगौ बे दा दिनै बर' रावा स्टेट लेंगुवेज जानांगौ बियो दा इंलिसखौ जेरै बाहायदों एसामिसखौ जेरै बाहायदों बर'आबो स्टेट लेंगुवेज जानांगौ बिसो जानांगौ आरो ओरैनो एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजनि बाथ्रा बुङोब्ला 1985आव आसाम सरकारा हितेश्वर माने शइकिया चिफ मिनिस्टारा जोंनो बर' भाषाखौ मोननै जिल्लायाव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज बानायना हरखादों जेनेबा उदालगुरि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे मोननै जिल्लायाव आरो बिनि बादैबो जेराव जेराव साबस्टेन्सियेल बर' पपुलेसन दङ बे साबस्टेन्सियेल बर' पपुलेसन थानाय जायगायाव बर' रावखौ एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज बाहायनायनि माने बिथाङा माने गेजेट नटिफिकेसन दिहुनदों दा बे हिसाबै एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजआ दिनैनि बे सुक्तिनि गेजेराव फैनो नाङामोन बे जानांगौमोन जे बर' भाषाया जिहेतु ओइट सिडुलाव हाबबाय जेब्ला दा बेयो स्टेट अफिसियेल लेंगुवेज जानांगौ बे जानांगौमोन दा खिन्थु बेयावबो जोंहा माने जोंनि मोननांगौनिफ्राय जोङो खथि खालामनानै लाबाय जों गाहायाव जों फैनाय जाबाय दा बे दा मथा मथि जों बुंनो हायो आरो बे BTC सुक्ति बेखौ नायोब्ला जों नुयो BTR सुक्तियाव गोदान जेबो गैया BTR सुक्तिखौ लानानै जोंहा गोदान गोजोननांगौ बाथ्रा जेबो गैया मानोना जोंनि दाबिया पलिटिकेल दाबि बड'लेण्ड रायजोनि दाबिमोन दा बे बड'लेण्ड रायजो दाबि खालामनायनि उनाव दिनै NDP-आबो नांथाबबाय NDP-आबो थोजासे 30 बोसोर बिसोरबो संग्राम खालामबाय सोमावसारबाय दा दिनै सुक्ति खालामनाय बेलायाव दा बिथांमोना गासिबो अस्त्र-शस्त्रखौ गथायफैजोब्बाय दा NDP थायोमोनब्ला जों जेनेबा अस्त्रखौ सापर्ट खालामा अस्त्र लानाय हान्जाखौ जों सापर्ट खालामा थेवबो NDP थानायमोनब्ला जोंहा गोगोममोन बर' जाथिनि गेजेराव सिकिउरिटि मोनसे दङ जोंहा सानलायोमोन आरो भारत सरकाराबो जोंखौ गुरुत्त होयोमोन गुबुनफ्राबो गुरुत्त होयोमोन बर'फोरखौ आरो जोंनि खुद्रिनाया बिसोरनि गेजेरजोंबो बेरखांदों जे जोङो जे माबा मोनसे नांगौ जोंनि जे पलिटिकेल राइट्स नांगौ बिसोरनि बे खुद्रिनाया बर'फोरनि खुद्रिनायखौ बेरखांहोनाय जादोंमोन बयबो बुजिदोंमोन दा खिन्थु सुक्तियाव जा नुबाय जोङो जा नुदों जे NDP-आ एथ' गिदिर गिदिर हाथियार लाबोनानै फैनाय माने जायनाखि सुक्ति खालामबाय बे सुक्तिया बिराद गिदिर बिराद मोजां जानांगौमोन आरो रायजो राजाफ्रा बेखौ आसा खालामदोंमोन NDP-आ जुदि सुक्तियाव फैबायब्ला मोजां बाथ्रा आरो मोजाङानो जागोन बेखौ आसा खालामदोंमोन खिन्थु बिसोरो एफा बुरजा हाथियार लानानै फैनानै दिनै सारेन्डार खालामबाय खिन्थु जिर' जेबो मोनाखिसै लाइफआ बरबाद जाबाय बिसिना जों बेखौ दा बुजियो आरोखि एफा गोबाव माने जिबन माने दान होनानै एफा मानसि थैलायनायनि उनाव एफा माने खथि जानायनि उनाव दिनै एफा गिदिर गिदिर अस्त्र साबमिट खालामनायनि उनाव NDP-आ बे BTC-नि फिसा जिनिस लाना फैफानाय नंनाया खोब दुखुनांथाव आरो जों बेखौ बुजिदों NDP-आ जायनाखि दा बिबुंथि होगासिनो दं जों बुजिदों बिथांमोना टाइमखौ मोनाखै आरो बिथांमोना स्टाडि खालामनो मोनाखै दा इभेन आङो मालायखौ मा बुंनो जोंना UG ब्रह्म उरखावग्रा ब्रह्म आगोलनि UPPL-नि प्रेसिडेन्ट बिथाङानो दिल्लीयाव इलेक्ट्रनिक मिडियायाव बुंनो हादों जे NDP-आ सोमोरैनो एकर्डखौ नायाखै एकर्डखौ नायाजासे बिथांमोना एबसुखौ माने मोजां मोननानै बिथांमोना नायाब्लाबो माने एकर्डखौ नुवाखैब्लाबो बिथांमोना बे एकर्डखौ सहि खालामदों ओरै होननानै बुंदों दा गथे जों बेनिफ्राय क्लियार जायो जे NDP-आ रियेलि बे सुक्तिखौ मोजाङै स्टाडि खालामनो स्कप मोनाखै बिसोर नाय मोनाखै जार फले दिनै माने बे सुक्तिया माने गेना गोनां जाबाय दा रायजो राजाजों नेवसिजानाय जाबाय रायजो राजा बेखौ लानानै दिनै बिरोधि खालामबाय दा मोजां मोनब्लाथ' बयबो बरायगौमोन मोजां मोनब्ला बयबो बेखौ बाख्नायगौमोन दा खिन्थु दिनैनि दिनाव दा नुबाय मेजरिटि बर' फिसाफ्रा दिनै सेटिसफाइड नङा एफा संग्राम खालामनायनि उनाव बेबायदि फिसा जिनिस लाबोनायनि थाखाय सोर गोजोननो फालाय रावबो गोजोननाय नङा दा बेखौ जों दिनै दानि बर'फोरनि गेजेराव बे सिटुएसनखौ जों दा नुदों दा आंनि भिउआ लास्टआव आं बेखौनो बुंनो लुबैयो जे नैबे BTR
जायनाखि एकर्ड जालांबाय बेथ' डिस्ट्राक्टिभ जोङो भबिष्यताव बड'लेण्ड रायजो मोननायनि जायनाखि जोंहा फाउन्डेसन दंमोन बे फाउन्डेसनखौ डिसमेन्टेल खालामनानै बे कौशल माने असमिया बुद्धिजिबिफ्रा माने बर' बिरोधि अबर' हान्जाया जोंनि जायनाखि मोनखानाय सक्ति मोनखानाय गोहो बे गोहोखौ खमायनायनि थाखाय बे बिटिआर सुक्तिखौ खालामदों ओंखायनो आं बेखौनो आपिल खालामनो लुबैदों आं खावलायनो लुबैदों जे जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा बेफोरखौ मोजाङै गोथौयै स्टाडि खालामनानै नायनानै रायजो राजानि गियान होयोब्ला मोजां गोरिब गुन्द्रा रायजो राजा जाम्बा जाम्बिफोरनो नंगौ बाथ्राखौ बुंलायब्ला मोजां दा नङै बाथ्रा बुंनोब्ला गाबोन मा जागोन जोङो बेबो थगायसुला बेबो नंखाय खोथा बुंग्रा ओरै जोंखौ माने बुंगोन जोंनि जायफ्रा इन्टेलेक्सुयेल बेफोरखौ फोथायनाय नङा बिसोरनि सायाव गाज्रि मोनसे इमप्रेसन थागोन जे बिसोरबो थगायसुलासो बेबायदि मोनसे भाब थागोन बेखायनो जोङो जोंनि गोरों गोराफ्रा नंगौ खोथाखौ दिनै स्टाडि खालामनानै गोथौयै स्टाडि खालामनानै बुंलायनांगौ रायजो राजानो नंगौ खोथाखौ फोरमायनांगौ दा जों जेब्ला जुदि बुजियाखैब्ला जों सोंनांगौ सोंलायनांगौ जोंबो बुजिबाखै बबेबा गोबां जिनिसखौनो जों सोंदों जों रायलायदों बबेबा बुजिनो हायैखौ बेबायदि जानांगौ ओरैनो सोरनिबा बायास जानानै जुदि बुंलायोब्ला सोरखौबा गाज्रि मोननायनि थाखाय बा सोरखौबा मोजां मोननायनि थाखाय जुदि नङै खोथा बुंलाबायोब्ला जों थगायसुलासो जाजोबलायोब्ला बे समाजा डेभेलप जानाय नङा बे समाजा गोग्लैसोगोन ओंखायनो आंनि लास्ट भिउआ बेनो नैबे बिटिआर सुक्तिखौ जोङो रिभिउ खालामफिननांगौ जों ओंखायनो थांनाय 4 मार्चआव जोङो जेसेबां सिनियर एबसु लिडारफोर दं ओमफ्राय स्टेक हल्डारफोर दङ समाज कर्मि दं बिसोरखौ लिंहरलायनानै जों ज' सावरायफिनदों सावरायनानै जों भारत सरकारखौ आपिल खालामदों जे जा माने थार्ड बर्ड एकर्ड खालामग्राफोर सुक्ति